लोगोफोर आंनि MN फेमिलि ब्लग चेनेल नायगिरि साफ्रोमनिसिमबो फैलायबाय ना बोथोरा लोगोफोर नै एडमिशन लानो फैदों लोगोफोर एडमिशन लानोसै दिनै ट्रेक्टर हालेवगासिनो ना बेवहाय एडमिशन लानो फैलायबाय लोगोफोर फैलायबायना हालुवाफोरना क्लासआ जानोसैलाय ओंखायनो एडमिशन लानानै थांखानोसैलाय दिनैनिफ्राय क्लास जानोसैलाय लोगोफोर दाना हालुवाफोरना बे दैलाङाव क्लास जानाया बे क्लासआव फैनोसैलाय नै लोगोफोर बेखायनो नायना माबायदि नाम एन्ट्रि खालामना गालांखो नायनो नायदां लोगोफोर फैलायबाय नै होगासिनो हनै नाम एन्ट्रि खालामनाया लोगोफोर क्लास जानोसैलाय ना ओंखाम उखैहाब क्लास लानांसिगोनलाय ओंखाम उखैदोंना दै गांदों मिन्थिलायो होगासिनो हनै मालाय एवनाया एवहोबाय लोगोफोर दिनैनिफ्राय खोथिया फोनांसिगौना लेट जानोसैसो नै एवजोब्बाय नै मालाय बयबो फोमोनजोब्बाय आहाबो दाहाय सोमनानै हरनै सोमनोसै हरसे बोखांना दोनसै फोफैनोसै समबार नङाबा रबिबाराव लोगोफोर दिगदारथारलै नै मोसौजोब लोगोफोर बेनिखायनो थाब खुबैजाया लोगोफोर माबायदि हाब्रु जादों नै नुबायना लोगोफोर दाना आङो ट्रेक्टरखौ एवदोंना एवाखै होननानै खदाल लायालासेनो फैबाय जाम्बानि दाना नै आखाइजोंसो खोनांबाय बेबोरैनो आखाइजोंसो खोनांबाय आखाइखौसो खदाल बानायनांबाय फाग्लासो उफाय गैया दैयाथ' अरथारनांगौना नै टाइमा गैला बहाय दै लोमहोजोबना गालांनांगौ नायनो फैनाय नामैनो मोनसे नङा मोनसे खामानियाथ' जानांगौना बेनि थाखायनो आखाइजों खोजोबलांसै लोगोफोर नायलांबायल' थानो सोर लोगोफोर माबायदि होयो आखाइजों लोगोफोर आङो माबा खदाल लाबोआखैमोन माबायदि आखाइजोंसो खोनांबाय नै उफाय गैया दैयाथ' अरहोथारनांगौ नङाबा माला फोबावगोन हाग्रा सेवाबालाय हाग्रा सेवनांगौबाथ' लोमजोबनांगौ खदाल लायफिननोबो बेसेबा गोजान सोर माला लायफिनबाय थानो एफा गोजानाव खदाला नांलायालै माथो लोगोफोर आखाइजों खदालखा नै होबाय आखाइजोंनो हामसै आखाइजोंनो हाब्रुहा माबायदि जाबाय दब्लायानो देरद्रायथारोलै लोगोफोर नुबाथाय बेसेबा गिदिर आधा बिगानो जाफ्रामखायो ओरै खावसे दै लोमो ओरै खावसेया दै लोमा गोजौ गाहाय ओंखायनो ओरैहाय लेवसिया खुबैनोसै ओरै खासिया गायनोसै हामसैलाय दिनैनिफ्राय जागायलायबाय लोगोफोर दुब्लियाव गाफैनायसैलाय दिनैनिफ्राय एडमिशन जाजेनबाय दुब्लियाव हालुवाफोरनि खामानियाथ' बेनोसै बे बैसाग जोबबाथाय दुब्लियाव एडमिशन खालामनांगौना हामसैलाय जादा जानो नै बेखिनि खोथिया होनोसैलाय थांनाय बोसोरावथ' बय खुदोंमोन मोजांखौनो जायाखै ओमफ्राय एबाराव हामसै बाहाय दब्लाय गिदिराव दै दाननोबो मोजां बाहाय ओरै दानना हरबानो जायो ओरै दानना हरबानो जायो हौरैबो दानना हरजायो दै फोराननो थाखाय मोजां ओंखायनो होबाय बाहाय दै लोमनायखौ नेदां लोगोफोर दैया लोमगोन ना लोमा नंदां
आखाइजों होजोब्बाय बै आलि दोंसेखौ लोगोफोर होबाय आं आखाइजों बुथेले खदाल नांलाया माथो लोगोफोर हाबबाय खोनाया लागायखाबाय नै दै लोमबानो जाबाय मा सानबेसे नांनो बेलाय सेवनोलाय हाबबाय बुथेलाबायबाय दैखौबो नायनोसै साननैनि उनाव माबायदि जायो सिगोनलै ना लोगोफोर बेलाय नै बे आलिखौ होबाय आं आखाइजों खोनाया नै लोगोफोर नैबे आलिखौ कमप्लिट थांसै लोमखासिगोन थाङाबा माथो खालामबाय थानो जाबाय मोनखाबायना थांसै एबार साननैनि उनाव फोफैनोसैल' रुइहाबनानै थाथोंसै आलिबो खोखाबाय थिं गोदान लायना लुना होनांगौलायबाय नै आग्लासो अखा बोथोराव अमा फिसा जाबाबो दिगदार